दङ रिप्लाइनि थाखाय दिनै बिथांमोना ओरैबायदि लासिंसिंदो बाथ्राखौ आं बेखौ ओंखायनो बिपिएफखौ आं नेगासिनो दङ सोरबा गोसो खालामो अलरेडि आं मिथिखागौ जोंहा दा खालामबागौ होननानै खिन्थु बे फाइनालि जाबाय बेयाव आरो खुनु प्रकारैबो आंखौ फेजेननो हाला न'आव उन्दुनानै थानानैबाबो आङो कन्टिनिउ वास मिडियानि थ्रुयैनो आं देरहाबाय बे खुनु खुलुमबाय गिबियावनो आंनि एन्टि ब्रह्म इउटुब चेनेलखौ नायगिरि साफ्रोमनिसिम जोंनि बर' रायजो गेदेरमा सुबुंफोरनिसिम लोगोफोर दिनै आङो बे मोनाबिलि समाव नोंथांमोनजों मा सावरायनो बा मा खोथा लानानै नोंथांमोननो आङो नुजाफैदों नोंथांमोना आङो सिगाङाव भिडिअ स्क्रिप्ट होनायावनो निश्चय नुनानै बुजिमोनबाय आरो बेल' नङा लोगोफोर बेजों लोगोसे जोंहा हाग्रामा महिलारि सारा गोबां माखासे खोथा बुंनाय दंबावो दा बे बिथाङा बुंदों जे माने न'आव उन्दुनानै थाब्लाबो बिथांखौ बे बाराव एबार रावबो फेजेनना थानांगौ माने मिडियानि थ्रुयैनो बिथाङा ओरैनोबाबो देरहाखासिगोन बिथाङा जाबाय माने पिआरपि पार्टिनि बिथाङाबो बे बाराव माने खाबु मोन्दों इलेक्सन दारायनो थाखाय दा लोगोफोर बेजों लोगोसे आङो नोंथांमोननो माने भटनि मा थारिखआव जागोन बेसे थारिखआव जागोन बबे थारिखआव जागोन बिनि आङो नोंथांमोननो डिक्लेयारखौ होनो सानदों दा नोंथांमोना जाहाथे दिनै भिडिअखौ इम्परटेन्ट सानना लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आङो आसा खालामो अब्ला लोगोफोर आं बारा गोबाव देरि खालामनो सानला बिटिआर हान्जानि सिगांसिम मिटिं जादोंमोन बे मिटिङाव जोङो फैगौ लकसभा इलेक्सनाव माने मोनबा समस्ति गेलेगोन होननानै थांखि लानाय जाबाय बेनि गेजेराव बे मोनबा समस्तिनि नामा जाहैबाय क'क्राझार दरं उदालगुरि गुवाहाटी आरो तेजपुर मोनबा समस्तियाव गेलेगोन आरो बिनिनो मोननै समस्तिखौ जोङो दिनै केन्डिडेट डिक्लेयार होबाय मोनसेया क'क्राझार लकसभा एसटि रिजार्भ बेवहाय जोङो आगोलनि डेपुटि चिफ आरो जोंनि दलनिनो भाइस प्रेसिडेन्ट आरो स्पक्स पार्सन खाम्फा बरगयारिखौ होनाय जाबाय आरो दरं उदालगुरिनिफ्राय दानि एक्जिस्टिं खालाइगाव समस्तिनि एमएलए जोंनि बिपिएफ हान्जानि दुर्गादास बर'खौ दरं उदालगुरिनि केन्डिडेट हिसाबै बासिनाय जाबाय आरो बे मोनथाम समस्तिखौ जोङो थाबैनो जोङो डिक्लेयार होगोन साननै सानथामसो उनावनो जोंना बिपिएफ हान्जाया जेराव देरहायो बेहाय गेलेयो सिदा खोथा जोङो क'क्राझार लकसभायावबो जों देरहागोन दरं उदालगुरियावबो जों देरहागोन आरो बरपेटा आरो गुवाहाटी आरो तेजपुर बे मोनथामखौबो जोङो जाय मानसिया बयबो पाब्लिकजों गनायजाथाव दं बेबायदि केन्डिडेटखौ जों बासिना होगोन केन्डिडेट नागिरनाया बहुद दङ बरपेटायावबो बहुद दङ गुवाहाटीनि थाखायबो दङ आरो तेजपुर समस्तिनि थाखायबो गेलेनो केन्डिडेट जानो ओंखारबोनाय गोबां दङ जायखिजाया जों थाबैनो थिग खालामनाय जागोन देरहागोन जोङो क'क्राझारावबो देरहागोन दरं उदालगुरियावबो देरहागोन दे सोरबा ना इलेक्सन समाव बयबो बिदिखौ बुंखायो सासेया सासेखौ बखिलायखायो मोनसे दोलोआ मोनसे दोलोखौ बखिलायखायो बे इलेक्सन प्रसाराव बे जायो बुंगोन जोंबो सोरखौबा बुंगोन सोरबा जोंखौ बुंगोन बे जायो इलेक्सना बेयो इलेक्सननि बे सायख'थि जिथु मा होनो प्रसार बे प्रसाराव बयबो मोनसेया मोनसे दलखौ बखिलायनाया बे जोंनि थाखाय जेबो खहा खालामा आरो खालामनाय नङा मानोना जोंहा बिटिसिनि बारग'सिब हाग्रामा महिलारि सारा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना निश्चय खोनाखाबाय नङा होमबा बिथाङा माने मोनबा जायगायाव देग्लाय बिपिएफ हान्जाया माने इलेक्सन गेलेनायनि टारगेट लादों जेरै तेजपुर गुवाहाटी बिदिनो बरपेटा दरं उदालगुरि आरो क'क्राझार बे मोनबा जायगायाव बिथांमोना इलेक्सन गेलेनायनि टारगेट लादों नाथाय मोननै जायगानि एमपिनि माबाखौहाय डिक्लेयार खालामबाय दा मोनथाम जायगानि दंबावो नोंथांमोना उनाव नुनो मोनगोन बिनि खबरखौबो बा खौरांखौबो नोंथांमोना ससियेल मिडियानि जुगैनो मिथिनानै लानो मोनगोन दानिया फै लोगोफोर नोंथांमोना देरि खालामाजासिनो बारा गोबाव सम गैया मानो होननानै बुङोब्ला हरबो जाबाय नङा होमबा नै खोमसि जाबाय आङो उफाय गैया स्टेन्डआव लाइटसो होनानै आङो सालायनो गोनां जादों बेखायनो नोंथांमोना दायो बै जा पिआरपि पार्टिनि जाय दायो जिथुनाखि इलेक्सन गेलेनो खाबु मोनदों बे बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बेखौ खोनासंनानै लाग्रोदो बिनि उनाव नोंथांमोननो जोबथारनायाव भटनि दिन थारिखखौ नोंथांमोना आं फोसावनोसै खुलुमबाय एक्चुअली जोंनि दलनिफ्राय जिहेतु आंखौ बिजाथि महरै फोसावनायखौ आङो गावखौनो गाव नंगौना नङा बारा बिसास खालामनो हायाखै मानो होनना बुङोबा आं स्टेट प्रेसिडेन्ट हिसाबैसो खामानि मावगासिनो दंमोन आरो जोंनाव गोदान दल हिसाबै बेफोरबायदि स्ट्रं केन्डिडेटबो गैथ'वा आरो नोंथाङा आगोलाव 2019आव थांनाय बिसायख'थि गेलेखानाय हिसाबै बहुत एक्सपिरियेन्स दङ नोंथांबायदि मथा मथि जोंनि दलनि गेजेराव बिदि स्ट्रं केन्डिडेटबो गैया आरो एमपि इलेक्सन गेलेनो थाखाय फेस मोनसे नांगौ होननानै आरो सबसे आङो नैबे खेत्रआव जोबोद दुखु गोनां बुंनांगोन जिहेतु आलदा दलनि बिजाथि हिसाबै बिथांखौ गसंहोआखिसै राजु कुमार ब्रह्म नार्जारि बे आदाखौ जिहेतु आं एसे सिनियर हिसाबै आं सानदोंमोन जे बिथाङा जुदि गेलेयोमोनब्ला टिकेट मोनोमोनब्ला बिथांजों फाइटआ बिराद मोजां जागौमोन आरो सेंग्राजों सेंग्रा नङा होमबा बिराद इन्टारेस्ट जागौमोन
खिन्थु दिनैनि दिनाव जिहेतु आङो दा आंनि दलखौ लानानै लिड खालामगासिनो जे स्ट्रङै दिनैनि दिनाव नुनो मोनदों खारन इउपिएल बिपिएफआव आगोलाव बुंबाय थादों बेबायदि फिटेस्ट केन्डिडेट गैया नुबाय आरो बिथांमोननि देरहानाया मालाबो जानो हाया फेलें जागोन आरोखि खारन बे साक्सेसफुल जागोन आरो एक नाम्बार पइन्टआ बिसोरनि उइकखौ आं बुंबाय थादों बिपिएफनि 2 घन्टा बा 3 घन्टानि उनावनो जोंनि पार्टिनिफ्राय जों एनाउन्स खालामगोन होनदों आरो जोंनि दला आं बग्रिबारियावसो थांदोंमोन माबा मोनसे खामानिनि थाखाय आरो लोगोफोर खालामना हरबाय जिहेतु नोंथांमोननो होनांसिगौ माने रायलायनायनि गेजेराव दा बे खेत्रआव आङो गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों दलखौ लानानै फैबाय थानाय दिनाव आं बुंदों जोंनि पार्टिनिफ्राय देरहाना निश्चित एक नाम्बार पइन्टआ मानि थाखाय देरहागोन मिथिगौ ना बे दलखौ लानानै देरहानायनि खारना जाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि खेत्रयै गोबां जनगोष्ठीफ्रा रागा जोंदों आरोखि जे चिराङाव अलरेडि सासे सायख'जानाय सेलेक्टेड हिसाबै जे रिंगोरा आदा रिंगोरा नार्जारिया केन्डिडेट दंखायोमोन एमपि खामोन आरो बे सामान्य फिसा जेनेबा डिस्ट्रिक्टआव मा हिसाबै जेनेबा आरोबाव एमपि केन्डिडेट सानै बिनिफ्राय फैयो बेखौनो आसरित मोनदों आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसिया दा गतिके बुंदों आरो बे खेत्रआव फैबाय थानाय दानाव निश्चय जों एबार नोंथांखौनो जेरैखि जाया जोङो फिसा दलनिबाबो आगोलाव नोंथाङा गेलेखानाय हिसाबै बिराद एक्सपिरियेन्स आरो जिहेतु नोंथाङा गोबां एक्सपिरियेन्स दं बे हिसाबै नोंथांखौ जों जेरैखि जाया बारहोहरगोन बे खोथाखौ बुंदों आरोखि दा बे आं बुंनो सानदों जे मानो होनना बुंबा आंहा सोरबा चिरां आरो बाक्सा बा क'क्राझार बेफोरबायदि खोथा फैया खिन्थु बिसोरनि उइकखौ बेखौनो बुंदों आरो पाब्लिकफ्रा थासेयावबो बे डिस्ट्रिक्ट मोनसेयावनो जुदि सानै एमपि लाङोब्ला दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै डिप्राइभ जाबाय नामा नैबेसिमनि नाम्बार सिटिया फैदों ओमफ्राय दिनैनि दिनाव बुंनो सानदों हाजारखि गेलेया मानो एमपि गेलेयोबा मोनसे मानसिनि फेस नांगौ पपुलारिटि नांगौ सिनायजानांगौ आरो लोगोसे स्ट्रं केन्डिडेट जानांगौ बेयाव सोरबा हाग्रामा सोरबा प्रमटआ जुदि सोंनानै जुदि बिसोर जै होनानै जेरखम एमसि एमएलए खौ नारखो हरनाय बायदि बेबायदि हाया एमपिखौ एमपिआ जाहैबाय फार्स्ट सिम्पिटि भटसो नांगौ आरो प्लास कमिउनेल भाब जायो बे माबाया एमपिनि खेत्रआव जाति जनगोष्ठी गावबागाव रैखा मोनगोन ना मोना बे केन्डिडेटफोराव खना बे खना बे खेत्रआवसो फैयो एमपिनि माबाखौ आरो केन्डिडेटखौ आरो सबसे इन्टारेस्टिं खोथाया नैबेनो मानो थाखाय जोंनि दलनिफ्राय दिनै स्पष्ट देरहागोन आङो बेखौ बुंनो सानो 100% बेखौ निश्चित बुंदों दिनैनि दिनाव खारन बारे बारे बुंबाय थादों क'क्राझारनि खेत्रआव जों खुनु इउपिएल बिपिएफजों जोंहा जेबो खोथा गैया आन्थायबा जों मोजां केन्डिडेट सबसे बेस्ट केन्डिडेटखौ जों नागिरनानै हरगोन बे खोथाखौ बारे बारे बुंदों दे खारन फिटेस्ट केन्डिडेट गैखायाबो इउपिएल बिपिएफआवबो आरो बे थार जाबाय आरो सबसे बे खोथाया आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि हिसाबै जों डिप्राइभ जाजोब्बाय जोंनाव लिडार गैला होननानै बुंदों आरो खोथायाथ' सैथो बाथ्रा नंगौ बे खोथाखौ दा नोंथांखौ जुदि हराब्ला आरो जों रावखौबो हरनो हाला खारन दा कंग्रेसनिफ्राय खोनादों आदा गर्जनखौ बिथांखौबो टिकेट मोनदों होननानै खिन्थु बयबो बुंदों आरो आं गाज्रि बुंदों बिदा गेदेर आं बेखौ मानियो गर्जन दाखौ लोगो मोनबा हायोबा जोंहा बिदा फंबाय हिसाबै जेबो नङा एज ए हिउमेन बिं हिसाबै जों सम्पर्क खिन्थु खोथाया बाथ्राया जाहैबाय नैबेसो कंग्रेसनि खोथा गोबां मानसियानो बुंदों आरो फेक्टर गैया दा बे आदाया क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो मानसि दा फायदा आं नों स्पष्ट खोथा दिनैनि दिनाव इउपिएल बिपिएफआ खुनु फेक्टरानो गैया देरहाफोर खारन बिसोर चिरांजों चिरां सानै केन्डिडेट अख्लाबलायखाबाय आरोखि सोर मारखासै बिसोरो नङा होमबा बिराद मिनिथावथाव बाथ्रा आरो बाक्सायाव सानै केन्डिडेट सर'निया सानैबो सोर थागोन सर'निया जाहैबाय सानै खारन बे टिएमसिनाबो सोरबा सर'निया आरो हीरा सर'नियाबो होफिननो होनदों मोननो नाम बिनि खोथा खिन्थु बे होनबा सानैबो बिसोर गावसोर अखायलायबाय दा क'क्राझारनि खेत्रआव एकमात्र सिंगेल मा ब्रेन्डजों आं बेखौ दिनै बुंनो सानदों ओंखायनो आं नेगासिनो दङ रिप्लाइ होनो थाखाय दिनै बिथांमोना ओरैबायदि लासिंसिं दे बाथ्राखौ आं बेखौ ओंखायनो बिपिएफखौ आं नेगासिनो दङ सोरबा गोसो खालामो अलरेडि आं मिथिखागौ जे आदा खाम्फाखौ होननानै खिन्थु बे फाइनालि जाबाय बेयाव आरो खुनु प्रकारैबो आंखौ फेजेननो हाला न' उन्दुनानै थानानैबाबो आङो कन्टिनिउ वास मिडियानि थ्रुयैनो आं देरहाबाय बे खुनु रैखा गैला आरोखि बिसोरो एकमात्र आंखौ बुंदों गोबां जेनेबा जोंनि जनगोष्ठी भाइफ्रा जेनेबा लिडारफ्रा बर'फ्राबो आरो मुस्लिमनिफ्रायबो जे सार नोंथांजों जुदि कन्टेस्ट खालामनो हायोमोनब्ला राजु कुमार ब्रह्मआबो सेंग्रा मानसि इन्टारेस्टार बिथाङा फाइट नांनो हागौ खिन्थु नोंजों समान स्ट्रं केन्डिडेट बिटिसिआव गैया होननायाखै बेखौ स्पष्ट खोथा बे थार बाथ्रा नोंगौ नोंनिया दिनैनि खेत्रआव नुदों एमपिआव जाहैबाय सिम्पिटि भट मस्ट स्ट्रं केन्डिडेट जानांगौ नङा माब्लाबा देरहानो हाजार हाग्रामा बा प्रमटआ जेसेबांखि सेस्था खालामा मानो बे एमसि एमएलए इलेक्सन नङा एमपि नङा बे जेननाया खाथाम खुनु माबा गैखाया आरोखि बासायनो हाया बेखौ खारन चिरां डिस्ट्रिक्टआव मोनसे मोननै हानजानिफ्रायबो बिजाथि महरै खेबो नङा इउपिएल बिसिनिफ्राय जोबोद मिनिथावथाव खिन्थु आं बेखौल' अपेक्षा खालामनानै दिनै फाइनालि मोनबाय बिथांमोना जेननाया खाथा खिन्थु फाइटआ जुदि इउपिएलनिफ्राय टिकेट मोनो राजुखौ राजुजों सेंग्रा हिसाबै बेबो स्ट्रं आंबो स्ट्रं हिसाबै जथेस्थ' जोङो फाटाफाटि फाइट जागौमोन ओमफ्राय सोर देरहायो उननि खोथा खिन्थु दिनैनि खेत्रआव जेननाया 100% खाथा बे खुनु रैखा गैया पिआरपि पार्टिनिफ्रायनो देरहानायाबो निश्चित जागोन लोगोफोर आं देरि खालामाजासे नोंथांमोननो भटआ जोंहा 1 नाम्बार बबे जायगायाव जागोन आं नोंथांमोननो फोसावनोसै जोंहा 1 नाम्बाराव दङ आसामाव
हमनानै ला आसामनिनो गोजा दै जोंहा 1 नाम्बाराव दङ तेजपुर बिनि उनाव लखिमपुर डिब्रुगड़ जरहाट आरो काजिरङा बे मोनबा एरियायाव जोंहा फैबाय थानाय एप्रिल मासनि 19 तारिखआव भटआ जागोन मिथिबाय ना नोंथांमोना बै दिनखालि भट थुनो थाखाय रेडि जाना थादो दानिया 2 नाम्बाराव दङ नगाव डिपु करिमगंज सिलचर दरं उदालगुरि बे 2 नम्बराव जागोन दानिया फैदो 3 नाम्बाराव दङ जोंहा भटआ जानो गोनां मे मासनि 7 तारिख बरपेटा क'क्राझार धुबरी आरो गुवाहाटी बे मोनब्रै जिल्लायाव मे मासनि 7 तारिखआव भटआ जागोन नोंथांमोना रेडि जाना थाबानो जाबाय बे भटखौ होनो थाखाय अके स' लोगोफोर आङो बिदिब्ला जोबोर हरबो थौबाय आं भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनानै जानोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन